फिसाइ गोदान नागिरदोंमोन गारनानै दा हनै हमजाबाय मानो बिसि लुगैयो नोंसोरलाय मानो बिदि बदनाम लानो लुगैयो हारियाबो थाङो गाव गाव जोंबो खामानि दामानि गारनानैबाबो नागिरो सिगांथारावनो आंनि चेनेलखौ मोजां मोननानै नायगिरि साफ्रोमखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां लोगोफोर बेनो जादों जाहैबाय आङो दाख्लै बावैसो जेब्ला चिरां डिस्ट्रिक्ट खयलामुला बिसिडिसिनि सिङाव थानाय बागानसालि गामिनिफ्राय बेबायदिनो सासे आइजोआ गावनि न'खरखौ थेर बेथेर खालामनानै गावनि अन्थाव बाथाव सानै गथ'खौ गारनानै थांदोंमोन गुबुन जायगायाव दा बे आइजोआ हमजानाय जाबाय लोगोफोर दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो क्लियार दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलां अब्लानो गासैखौबो नुलांजोबगोन आङो भिडिअ क्लिपफोरखौबो सालायनानै होगोन आरो बेजों लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला आंखौ अनोब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोननि सिगांग्रो नटिफिकेसन मोनहैयो बेजों लोगोसे नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नुदों जानांगौ बेबो चिरां डिस्ट्रिक्ट दावराइबारि गामिनि बबानि अनसुलि बिसि बेबो सानै गावनि अन्थाव बाथाव गथ'खौ गारनानै गुबुन जायगायाव खारदोंमोन दा बेखौबो मोननायनि लामायाव फैबाय लोगोफोर आङो एसे उनावनो भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोननोहाय खिन्थानो नाजागासिनो दङ जेब्ला साक्सेसफुल जायो अब्लानो आं नोंथांमोननो भिडिअ लाबोनानैहाय खिन्थागासिनो दङ मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि उन सिगां फल' खालामगासिनो दङ बेखौबो मोनसिगोन आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों क्लियार होगोन आरो अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो हेलौ औ आदा औ ओमफ्राय गोमानाय मानसिखौथ' मोनफिनबाय होनदों दा ने गोमानाय मानसिखौ मोनफिनबाय आदा औ ओमफ्राय ओरैनो बबेयावथ' दंहैयोमोन बेलाय बेयो कर्नाटकआव दङमोन माबायाव बेलुर क्रस होननाय मोनसे हान्थिफालि होननाय जायगायाव दंमोन बियो आच्छा हान्थिफालि होननाय जायगायाव ओमफ्राय जेनेबा दा नोंसोर मानसिखौ लाबोखाबाय दा ने मानसिखौहाय लाबोनानै जों दा बड' वेलफेयार एस'सियेसननियाव आखायाव गथायबोबाय आच्छा ओमफ्राय दा जेनेबा बेखौ जे जायबा लांदोंमोन ना ओमफ्राय बे मानसिखौ लोगो मोनहैयाखिसै नोंसोर जेनेबा बे मानसिखौहाय लाबोनाय मानसिया जोङोहाय माने दस्रा बे कन्टेक्टआ जोङोहाय लामायावसो लाबोना होफैदों नालाय ओमफ्राय जों लाबोना होफैनायखाय जों फोथायाखै गोसोखौ नायहैनानै एसे रुमाव थांनानैहाय हौवाया गैया आरोखि खारबाय दा जेनेबा हौवा खारनानै थाबाय ने ओमफ्राय दा हौवाया खारनानै थाबाय ओमफ्राय ओरैनो हौवाया अबेनि होननानै खिथादोंमोन बियो हिनजावा जेनेबा बे हौवाया दा खोन्थानाय बायदिब्ला ओरै सराइबिल साइडनि मथाबिल साइडनि होननानै खोन्थादों मा नाम दं इबा नामा अरुनजय होनो जाहैदों आच्छा ओमफ्राय गामियावहाय मिथियो लाम्बु होननानैहाय ओमफ्राय ओरैनो मा मावदोंमोन बिसोरो ना मावाखैमोन ओरैनो दंहैयोमोन दा बिदिनो साननैसो बायदि जाहैबाय नों बे जायगायावनो आच्छा ओमफ्राय दा जेनेबा नोंसोरथ' लायनाय जाहैबाय ने ओमफ्राय नोंसोर थानायनिफ्राय बेसे गोजान जायोमोन बिसोरो जों थानायनिफ्राय आदा 12 घन्टा नाङो 12 घन्टाखा ने ओमफ्राय दाथ' जेनेबा मोजाङै मोजां मोनबोबाय ओमफ्राय दा जेनेबा मानसियाखौ बेंगलर वेलफेयार एस'सियेसनहाय होबोथ'नाय जाबाय ने जेनेबा दा साबायखर थाबाय फंबाय नोंसोर ओरैबायदि परिश्रम खालामनानै लायबाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय आङो बेखौनो मोनसे खावलायहरनो गोसो जाबावदों आरोना दा जेसेबांनाखि जोंनि ओरैनिफ्राय बेबायदि खारलाङोना ओरैबायदि अन्थाव बाथाव गथ' गारनानै थांखायो न'खराखौ थेर बेथेर खालामनानैहाय थाङो आरोना ओमफ्राय दा बे उन्दै गथ'फ्राथ' बिमा बिफानि माबाफोरखौ जेबो मिथियाना बिमानि सायाव ओरैबायदि दाहा थायो दा बेखायनो बिमानि अननाय बायदि दा आङो बेखौनो नोंजोंहाय रायज्लायनायनि गेजेरजों आङो रिकुवेस्ट खालामहरबावनो गोसो जादों जाहैबाय जेसेबांनाखि आंनि फल'वार्सफोर बिदेशियाव थानाय बेबायदिनो समावहाय भिडिअ होनाय जायोब्ला नुयोब्ला कन्टेक्ट नाम्बार होखानाय जायो अननानैहाय कन्टेक्ट नाम्बारावहाय डाइरेक्ट कल खालामनानैहाय खिथाहरनो हागोन आरोखि आदा ओमफ्राय दा जोंनि बर'नि गेजेराव ओरैबायदि लाजिथावना जानानै दंखायो सानफ्रोमबो हिनजाव खारनाय हौवा खारनाय बेबायदि आरोखि दा बेखायनो खावलायहरदों आरोखि आं सिखोमानानै दोनना लाबानो फ्रायनोथ' दासिमावहाय नोंसिनि अननाय बायदियाव जेनेबा बेखौबो मोनफिननाय जाबाय नै दा ओंखायनो बाखि माखासेफोरखौबो नुयोब्ला कन्टेक्ट खालामनानैहाय खोन्थाहरनो हागोन आरोखि आदा दा बिराद मोजां मोनदों आंबो नोंसोरनिसिम ओमफ्राय
बेबायदि परिश्रम खालामनानै लायनायनि थाखायहाय आरोखि ओमफ्राय दा जेनेबा बेखौहाय लायगोननि माबा मोनसे लाहार फाहारखौथ' गामिनि मानसिफ्रा रायलायगासिनो दंखायो जेनेबा गामिनि मानसिफ्रा दा हरनि 11:00 गाखोहोसिगोन गाखोखौ आच्छा ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर फैफिनबाय ने जों दा फैफिनबाय आदा नोंसोरथ' बिराद खस्थ' खालामबायलै गोजोननाय थाबाय दा मानसिखौ मोनफिनबाय ओरैबायदि गाबगासिनो दंमोन फिसाफ्रा ओंखाम जाया दै लोङा इलाय बै आगियानो बेबस्था गोदाव सोराव दा सानखा आराम दोनखाथ' जानाय लोंनाय गावनो फैसा हरजोबनो नागिरखाबाय फिसायानो आंनाव रावखौ नुदों बेसेबांखि खरसा खालामा आं हरजोबगोन दाबो बेसेबां मोनो आङो दाखालिनिफ्रायनो 15,000 हरखाबाय आङो बेखौ गाबोन समफोरसो लांगोन बेखौ दा नोंबो मोनफैग्रोथोंसै मा डिसिसन खालामलायनाय जायो बेखौ खालामलायनानै दा माबानोसै फिसाइ गोदान नागिरदोंमोन गारनानै दा हनै हमजाबाय बिराद हराव गाखोसिगोन ट्रेनजोंसो लामा गोदाना मोनसेखौ आं गोसोआव गैया ओमफ्राय बे मोनसेयालाय गैया गोदान बख'नायखौहाय नाम गोसोआव गैया आं खबर दङमोन खबराव दंनो गैया मानो बिसि लुगैयो नोंसोरलाय मानो बिदि बदनाम लानो लुगैयो हारियाबो थाङो गाव गावनि जोंबो खामानि दामानि गारनानैबाबो नागिरो